बरिया हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय आरो दमासि समनि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय। ओमफ्राय आं दा मोनसे मा होनदों मा ब्रिज होनदोंमोनलाय खुलिया बमरा नामा बे ब्रिजआव दंफैयो आरोना। ओमफ्राय गाहायावहाय बेरायफैबाय एसे ओमफ्राय जायगाफोरखौबो देखायनोसै आं एसे माबायदि जोंबो ब्रिजखौ नायफैदों नुवाखैमोन नालाय ओंखायनो दिनै ओमफ्राय गाहायजों ओंखारबोनानै नायफैबाय आरो। ओमफ्राय डलफिन साफारिबो खालामनो हागोन डलफिन नायनो हागोन आरोना। ओमफ्राय जोंनावहाय बिदों 5000 रिजार्भ ओमफ्राय साब्रैजोंलाय 5000 गोजोनै बोरै नायनो ओंखायनो दिनै नायथ'ला जायगाफोरखौल' एसे देखायनानै होनोसै आं लोगोफोर नायबानो जाबाय आंजों लोगोसे। पार्टिसिम थाङा बे नावा बे थाङा बावनो थांबाय थायो नामा? ब्रिजआथ' बेनो लोगोफोर बिसिबा गोलावखा ओमफ्राय नै बयबो बेरायफैयो बिराद मानसि बेरायफैयो आरो जायगाफोरखौ नायबानो जाबाय। डलफिन नायनो थांनो हागोन ओमफ्राय नावफ्राव गाखोनानै आं माबादोंब्रा ओंखायनोथ' सोंदोंना आङो बिसि गोजानाव होनना सोंदां ओंखायनो। एक घन्टा बेरायनानै फैनो हागोन होननायखौ नुवाखै? हरैसो थागोन ओरै गोजानावसो। बेफोरनोसै आरोना जायगाया ब्रिजआ बेनो तेजपुरनिफ्राय बिसिम ब्रिजसिम 10 किल'मिटार जायो। नायनो तेजपुराव फैयोबा नायनो फैनो हागोन 10 किल'मिटारल' बारा गोजान जाया। जायगाया बिराद थान्दा बरिया मोजां ना। ओमफ्राय बयबो पिकनिकबो जाफैलायबावोसो ओरैबायदि मोजां। जोंखौ बुन्दुआ लाबोदों इन्द्र बुन्दुआ बेरायनो बिसिना खाथियावनोखा नालाय न'आ ओंखायनो बेरायनो लाबोबाय जोंखौ। बिराद मोजां जायगाफ्रा ब्रिजनि गाहायाव मालाय पिकनिक जाफैयो आरो खय किल'मिटार होनदों बे ब्रिजआ? 3.5 किल'मिटार तेजपुरनिफ्रायथ' 10 किल'मिटारल'। फै बेरायफै लाइफआव बेरायनांगौ टेनसनफ्रा खारनायनि। न'आव थाबाय थायोबा टेनसन रासिन जायो ओंखायनो एसे बेरायग्लांनानै माइन्डखौ फ्रेस खालामनांगौ बिदि दै सेराव थान्दा गुसु आरामनो। नै रेडि जोबखा डलफिन नायनो थांनो हायो। गाखोनायसैलां बे डलफिननि छबिफोर दंजोबखायो। बेफोरनो हा माबे बेवहाय माबे डलफिन नायग्राफ्रा थांबायलै। बे नाव मोनसेयाव 60 जन केपासिटि जाहैबाय ओमफ्राय 60 जन मानसि थाङोबा पार पार्सन 100 रुपिस। माबायदि हाफु बरिया थान्दालै
हाबाब एसे जिरायनोसै बरिया स्टुडेन्टफोर जेव जेव बेरायफैदोंलै मालाय nada बेरायखांबाय जोंहा लोगोफोर ओमफ्राय दा जोंना बुन्दुआ बबे जायगायाव लांबावलाय बुन्दुआ गारिया फैखायोमोन माथो गुबै थांसै हाद्रिजोब गुफुंजोब्बाय बारजों दखानबो होफैबावखायो आइजो गारि फैनाय हाद्रिया थांसै जों जाबाय बेरायखांलायबाय ब्रिजआव बेरायखांनाय लोगो लोगो मोनसे जायगायाव फैबाय जोङो ओमफ्राय जायगानि नामा माथाय लोगोनि न'खरनाव आरो लोगोनि बिमायंनाव ओमफ्राय आलासि जाफैदों बेखौनो एसे जायगा नायलाबायनोसै बारि बागान नायलाबायनोसै एसे बिराद बुरजा फैदों जोङो बारि बागान नायदिंनि एसे बोरमाया खासि गोजा ना मा जाखो बियो खासि गोजा जाजोब माबाबो जाथाव जाथाव गाबोन जागोननो मालाय बेखौ बोरमाखौ मा बुस्थु जाजायो लारु इन्द्र बेखौ मा गामि होनो दै नाजानो नाखो तुमी गावखौना नाम কি আছিল हा हाटियाकुवा हाटियाकुवा गामियाव फैलायबाय जों फुख्रि ना दोनो आरो ना मा बेखौ दा मोनायाव सावगोन ना औ फुङावहाय बिहुनि जों आलासि जाफैनाय नङा बेनो आरोना ओरैजों आसाम टाइपल' लुखायो न'खौ बालायावसो होख्लायबाय गेलेनाया इउटुबाव हगारसै গৰম পানী লৈ আহিছা তুমি কেতিয়া বিয়া পাতিবা বোলে সুধি আছে जोंहा बे न'निफ्राय ओंखारफिनबाय आलदा न'आवसो ओंखामा जोंना दिनै आलासि जाहैनांगौआ दा जों बहा सहैगोन नायदोलाय बहा जागोन जाखो बबे जायगायाव थांगोन दायोसो नुहैसिगोन जोंबो मिथिया
गारिजों थांगोन गारि गंनै थांगोन आरो जोंहा हाबिगाव गामियाव सफैलायबाय बेथ' हाबिगाव नङा ओमफ्राय एसे न'आव हाबग्रोसै हाबग्रोआलासिनो जायगा एसे बेरायलाबायग्रोबाय नै ओरै लाबायनो फैबाय ओमफ्राय दा ओमफ्राय साहा बागानखौ एसे नायनोसै जायगाखौ देखायना होदो जों दा बाव आलासि जाफैदों नै इन्द्रनि बुन्दुनि मा जायो फंबायनि हिन्जावनि गामि न'आव फैदों आरो ओमफ्राय दा बावनो ओंखाम जागोन दमासिनि नगावनि 35 किल'मिटारसो जागोन गाखोनो हानायबा गाखोगौमोन आं देहा थिगबा itu Far जायगाफ्रा जाग्राफ्रा जोंना दमासिनि जानाय बेसाद बरियानो जाग्राया जाना Asih ya. Aku. Bagdong sang. Sana ho. Kamu jagan tak? Domasi. Jaखांबाय आहा नांला दैथ' मोनजाबाय माखासे आलासिफ्रा बेरायहैदों आलासि जाफैग्राफ्रा फोरोंलांदों नोङो जाग्राफ्रा सफैबाय जोंहा आलासि जाहैनाया फैबाय आरोना फैबाय ओमफ्राय दा नगावनि मिथुनजय मन्दिर ना मा होनो बेयाव एसे हाबलांनो नागिरदों जोंजों लोगोसे आब'मोन दं आंनि लोगोनि बिब' ओमफ्राय बिमा दं आयं ओमफ्राय गुमैमोन गासिबो दंजोबो आरो बाबुमोन ओमफ्राय बेखौनो एसे नायलांसै दासो मोनाबायबो नुगोन ना नुलासो माबायदि दहाय सानावलाय मोजां नुदोंमोन नुयोना नुवा देखायनोसै नायबानो जाबाय लोगोफोर माबायदि मिथुनजय मन्दिरा नै हाबजेनबाय गेटआव बैनो आरोना मन्दिरा हा खोमसि जाबायलै नै बेनो दाथ' हर जाबायबो लाइटआबो बारा गैया नायनोसै माबायदि जोंबोथ' फार्स्ट टाइमसो फैदों दिनै ओरै सारिगिदिं नायदो बिराद मानसि फैयो आरो सानावहाय दाबो दं बिराद मानसि बासनि बास गारिनि गारि दहाय सानाव नै नायदो बेनो ए दा गोमानानैल' थादो सिङाव हाबैनोसै जोङो मन्दिर सिङाव माबायदि नायनोसै सिङाव नायबानो जाबाय नै गोजौआव र' गोजौआव गाखोलांनि बिराद मानसिफोर फैयो फुजा होफैयो बिरादनो
नै गाहायाव बिराद मानसि दाबो सानावबो दहाय बिराद मानसिमोन फुरा नै बिसिबा गिदिर बिसिबा गोजौखा सिङाव हाबैनि ओंखाम जानानैसो हाबफैनाय जोंना जाद्राय बिराद मानसि जायो आरोना बिराद मानसि बेनोसै आरोना मन्दिरा बावनो आरोना बयबो फुजा होफैग्राया शिबलिंगनि माबा पुरा नुबाय मानसिखौनो मोस्रोम बायदिसो नुहुरगोनदां आयै जालालै मोजां नुला सानावनो हाबांनाय मोजांसिन जागौमोन हनै मोजांखौनो नुला ओरैनो गिदिङैनो माबायदि केमेरायाबो दामिसो नालाय ओंखायनो बिराद मोजां नुयो बार होआबासो कुवालिटिया मोजां फैबावगोन बे फुरा मानसि दाथ' मोनायाव बारा गैला ओमफ्राय सिङाव ओमफ्राय नै सारिगिदिं एसे गिदिंनानै देखायनायनांगौ र' लोगोसे अखाफोरजों साइज नुगौमोन बेरायफैग्राबो फैयो फुजा होग्राबो फैयो नङा अखाफोरजों जाबजों खेबनो मोनोबा मोजांनो ओरैनिफ्राय फैलाय औ मोजां नुगौमोन बेफोरनोसै मन्दिरनि जायगाया नैबे गाहायावहाय मानसिफोर थाग्रा जाहैबाय मानसिफोर थायोनो बेवहाय थाफैयो गोजान गोजाननि ओमफ्राय गोजौआवसो माबाया फुजा होग्राया बेफोरनोसै जायगाफोरखौथ' मोनाबो जाबाय बारा मोजां नुवासै देखायबाय नायदो आरोना बेनोसै जाखिनि बेखौनो देखायबाय केमेरायाबो बिराद मोजां नालाय ओंखायनो साफा नुथारो मोनानायखाय बारा मोजां नुवाखिसै लोगोफोर गाज्रि दामोनसै बेखौनो नायदो नायनानै ओमफ्राय फैनो गोसोबा फैदो फुजाफोर होफैदो साननायफ्रा जाफुङोनो बेवहाय फुजा होफैबा ओंखायनो फै नायखांनानै ओंखारफिनबाय जों लोगोफोर ओमफ्राय लकेसना जाहैबाय नगावनि मिथुनजय मन्दिर औ मिथुनजय मन्दिर ओमफ्राय बिराद मानसि जायो ओमफ्राय दा थांसै भिडिअखौबो बावनो फोजोबलांसै लोगोफोर ओमफ्राय शिवरात्रियाव नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब खालामना दाबाव लोगोफोर ओमफ्राय भिडिअ जोंबो थांसै न' फारसे मोनबायबो सानसे बेरायनानै बावनो फोजोबनोसै भिडिअखौ लोगोफोर बाय गुड नाइट बयनिसिमबो